सफैबाय बिमा आं दिनै जोबोद ओंखाम उखैनाय मोनदों हायोब्ला साहाजों माबा मोनसे संनानै लाबोदो नामा सामफ्रामबो बेनो बे बिमा आं जोबोद ओंखाम उखैदोंमोन हायोबा साहाजों मोनसे जाग्रा संनानै लाबोदो आंलाय दख'ना बिनायखौ लाबोदोसो सानदोंमोन नै महाराजाया सफैलायबाय खामानियानो खामानि सोर आंनो मेसेज हरलायखि बाजै किचेन एप गोदो गाव गोसोथोनाय समावबा जेबो बिलायनाङामोन गावनो सिगां सिगां जासिगोरोमोन दानिया गासिबो उल्थासो जाजोब्बाय सार नै नोंथांनि अर्डारा थेंक इउ इन्जय योर फुड सार मा जादों नोंलाय माला लाइब्रबखो बिमा नों मावनो बानायखाय आं अनलाइनाव हम डिलिभारि अर्डार हरदोंमोन आं दख'ना गोदान बिनायखौबा होनो हाया बियो गाव जानो लुगैनायखौबा गोथाव अर्डार होनानै जानो हागौ बियो नै बिमा मोनसे गोदान एप ओंखारदों बाजै किचेन एप जोंनि खाथियाव जेसेबांखि मोजां हटेल एबा रेस्टुरेन्ट दं बिसिनि मेनुनिफ्राय गाबागाव जानो लुगैनाय आइटेमफोरखौ अर्डारबो होनो हायो आरो हम डिलिभारिबो खालामहोनो हायो थावथारनाय नङा बियो लेथ्रा पेथ्रा बेसेनाबो बुरजा जाथारगोन बियो बेदि नङा बिमा नै बेसेनाबो बारा नङा मोजां क्वालिटि सार्भिसबो होथारो बियो आया बावदोंसो आं न'आव बेखौ लाथ' नङा नै बिमा गोथावथ' बिफा मा एप होनोमोनलाय बिफा बेखौ बिमा मबाइल हरथ'लाय बाजै किचेन एप होनो बेखौ गुगल प्ले स्ट'रनिफ्राय एपखौ इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नम्बर आरो इमेलजों रेजिस्टार खालाम बिनि उनाव गावनि जायगानि फेभरेट रेस्टुरेन्ट्सफोरनिफ्राय अर्डार खालामनो हागोन बायदिसिना जाग्रा मुवा जेरै बर' इन्डियान चाइनिज साउथ इन्डियान कन्टिनेन्टेल आरो बायदि बायदि बाजै किचेन एप डाउनलड खालामनो दाबाव